Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै भिडिअ लांखांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननिसिम मोनब्रैसो आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर जोंना फार्स्टआव दङ महन ब्लग्स, ओमफ्राय नुकुल ब्लग, ओमफ्राय सनिया कुइन, ओमफ्राय जेम्सनि आरोना। ओमफ्राय लोगोफोर आं फार्स्ट आपडेटखौ होनो नाजानि। फार्स्ट आपडेटआ जाहैबाय लोगोफोर महन ब्लगनि। ओमफ्राय महन ब्लगनिखौ मानो आपडेट लाबोदों होनना बुङोब्ला बिथांमोना दा बाइकजों मोनसे राइड खालामगासिनो, बिथांमोना बाइकजों बेरायगासिनो। ओमफ्राय बेनिखायनो नोंथांमोना नैबे महन ब्लगखौ नुवाखैब्ला नोंथांमोना महन ब्लगखौ थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय लोगोफोर। आं स्क्रिनाव होनो हागोन चेनेलनि नामखौ। ओमफ्राय नुकुल ब्लगआबो बिजोंनो एखे लगे आरोना। बिसोर सानैबो गारि गंफा लांनानै बिसोरो राइड खालामगासिनो। बिसोरो दा बेंगलर फारसे सहैबाय खोमा, बेंगलर सहैबाय, हायद्राबाद बेंगलर बेफोर सहैबाय। ओमफ्राय नोंथांमोना बिसिनि चेनेलखौ नुवाखैब्ला नैबे आङो स्क्रिनाव लिरना होगोन सानैनि चेनेलनि नामखौबो, नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय फै जों दानिया सनिया कुइननि आपडेटखौ खोनासंनि। सनिया कुइननि आपडेटआ जाहैबाय लोगोफोर सनिया कुइनआहाय जेम्सखौ फंनैसो बाथ्राजों रिप्लाइ खालामदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन लोगोफोर। आङो सनिया कुइननि भिडिअखौ ससे होनो हागोन, ओमफ्राय बिनि उनाव जेम्सनिखौबो होनो हागोन। जेम्सआ मा बुंदों सनिया कुइननि नैबे रिप्लाइ खालामनायाव। ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे सनिया कुइननि भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर। ओमफ्राय बिनि उनाव जेम्सनि भिडिअखौबो होनो हागोन, बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर। होनो बायदिसिना दा नों नुखायाखै जेम्सआ औ बिसोरा गावसोर गोसोथैमोनदां सालुबाय थायो गथ'खौ अनानो नोंहा, फिसाखौ अना जाजानो गिदों नोंखौ, गाव नोंनि फिसाखौ अनानो नोंहा अना। गाव लागौमोनदां आं सोलांखायनो गाव गाव लायोमोनबा गाव अनगौमोन आंनि फिसाखौ। बेथ' माबायदि खालामगौमोनथाय, एटलिस्ट नोंथ' इसिबां अनो गावनि फिसाखौ, नों इसिबां अनो। गावथ' गावहा बिदि खोमा, गावथ' बेबायदि मानसियाथ' अननो रोंखाया, आं मिथिखायो। नों बायदियाथ' अननो रोंखानाय नंखाया। बेबायदि सोरबा आं बायदिनि सिटुवेसनाव जायोबा नोंथ' अननाय नङामोन। आंनिबा हौवा गथ'खौनो बुलाबायगौसो मोनदां आंनिबा। गाव बिदिखायनो मालायखौ बिदि सानदों बियो। अभियासलि माथो होनो, बिदिखौनो होननांगोन ना जेम्स। एसेबां नोंहा नेगेटिभ सानो नालाय, नों नेगेटिभ मानसि नालाय अभियासलि नों नेगेटिभ सानखागोन। व्हाट टु से। स' लोगो ओमफ्राय नोंथांमोना नैबे सनिया कुइननि भिडिअखौ नुखाबाय। दानिया नोंथांमोना नैबे जेम्सनि भिडिअखौ नायना लादो। बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर। बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर। आंखौ बुंदों आरोना, आं भिडिअखौ नायजोबासै, ससेल' नायदों, इसेल' फंथाम फंब्रैसोल' बुंनाय। आं दाखालि बावै मोनसे भिडिअ लाबोनानै बुजायदोंमोन। नंगौ, आंबो पारफेक्ट नङा, आंनि बुंनाया बेनि थाखाय गोबां गाज्रि जानो हागौ, आरो कमेन्ट बक्सआव गोबां राय हरदों, गोबां गाज्रि बुंदों। लाथावा सोरनिबा कमेन्ट हरनायखौथ'। आंनि बुंनायखौ जोबोर गाज्रि मोनदो बियो, आं नामबो लानो गोसो गैला। बेनिफ्राय आंखौ बुंदों आरोना गावसो लागोमोन खोमा। आं ओरैबायदि मिनिनो ओंखारदो। आं बेनि सायाव जेबो बुंनो सानाखै। दा गोबां मानसिफोरानो आंखौ सानो आरो कमेन्ट बक्सआवबो हरो, नोंहा हाबा जाला नामा, नोंहा हिनजाव मोनाखै नामा। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनखाबाय, जेम्स एबा सनिया कुइननि भिडिअफोरखौ नुखाबाय। ओमफ्राय बेखौ नुनानै नोंथांमोना माबादि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आंथ' रावखौबो जेबो बुङा, सानैखौबो जेबो बुङा। मानो होनना बुङोब्ला आंना खामानिया बुंनाय नङा, नोंथांमोननो मोनथिहोनाय एबा खिन्थाहरनायनि थाखायल' आंनि भिडिअफ्रा। ओमफ्राय आं रावखौबो बुंनो एबा रायनो एबा बुजायनो होननानै आं भिडिअ बानायाखै। जास्ट आंना नोंथांमोन नुयैखौ नुहोनाय, मिथिखौ मोनथिहोनायल' आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबा जाबाय। ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला, दिनै भिडिअ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय। लोगो मोनसिगोन नेक्स्टआव। बाय बाय।